बबेथिंजाय हेलो एवरीवन आं दिनै दंफैयो नै गामियाव दिनै मागो नालाय खाना जानो गामिनि सेंग्राफ्रा लेंहरनायखाय आं गामियाव दंफैयो अमा सावगासिनो ओमफ्राय नै बेखायनो जोंनि गामिनि फुख्रि बिराद गिदिर बैथिं मोनसे दंबावो गंनै दं गामियाव फुख्रिया दा दसे उनाव जोङो बेलागुर हुंसिगोन बेलागुर हुंनायखौ आं नोंथांमोन देखायलांबाय थागोन दायो सेंग्राफ्रा अमा सावगासिनो दङ फारसेथिं ओरै अमा ना जायैफ्रा बयलारबो दं आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोना लालो हनो रोङा रोङा अमाखौ माथो एक दिनिया साजांसो नायलाय बोराब नामा मानसिफ्रालाय मावनांनायनि ए मिनि बेला बेला माबाब्रा ह नायनानै ह बिथांमोनहा अमा फायखारिखा सिन्था गैया जों जानांगौल' माने रोंखायो बिसोर मावनो सलसलि गामिनि मागोनि दसे उनाव जोङो माइहुं हगोन ओरैजाय माइहुंखौ बिथिं हगोन बेलागुरा बैथिंजाय हुंगोन जोङो मा साफायलाबायनोसै अरिजिनेलखौ जों माबानांगौब्रा जों अरिजिनेलखौसो साफायो सोरबा गोथांखौ जों साफाया नङा एकदम अलसियाथारलै नै अमा हनायालाय होद आल्ला मागो जानो लुबैदों खालायो रोङा जेबो जोंना नै अमा सावग्राफ्रा सावगासिनो अमाया बारा गिदिर नङा फिसासो थेवबो जाजोबनो हाया मानसिफ्रा बुरजाबाबो माने अमा मासे गिदिरथ' मेजेम गैया खिन्थु जानो मोजां जागोन मेजेम गैयालै खम जागोन एसे पुलिस नामाब्रा मानसिफ्राथ' 40-35ल'सो जागोन खोमा ना 35 माबायदि एसे बुरजा जानो हागोन जानो अमाया अलरेडि सावखांबाय नै सुगासिनो नायलांबाय गामिनि सेंग्राफोरनि सावनाय एकदम मोनखालायनो नागिरो बिगुरा बिसोर जानो मोजां जायोना गिदिरहाय लागाव मागोनि सोर हावगोन लादा हावगोन नामा हो नुबाय दा जोंनि खाना जाग्रा दारि हुमा हुमि दारियाव लाङो नालाय जों गामिनि सेंग्राफ्रा माखासेया अमा बेदर गोदागासिनो जों दाउ होसोनो होनना फैबाय नै सेंग्राफोरखौ माखासे लेंबोदों होसोनो हागोन हायाथाय बिसोरो सेंग्राफ्रा दाबायदिनि सेंग्राफ्राथ' मिथिखायोना बोलो गोखा गोजा दा होसोनायाव नायदो सोर माबेसे बुथारनो हायो दाउआ माबा खै केजि होनदोंमोनलाय दादा माबा जोख्लि दाउला माब्रै खै केजि जागोनब्रा बिराद बोसोरनि उनाव नै दिनैसो खनसे दाउ होसोनो नागिरदोंलै माबायदि जागोनथाय मिनि जालाबायगोनसो नामा मानसिफोरजों नैबे मासे नै बेना गैला दिनै बिनि जिउआ गैला आरो खारखाबाय बेनो गिनानै बे न' सिङाव सोनोसै नामा लादानि नै दाउफ्रा गेजेराव एकदम आदार जाजोबदों बै मासेया नों गोजा गोजा माथामा नंगौ नामा ओमफ्राय नैबे फाख्रि इबो दा माने बे गिदिरा नङा होमबा ए सोलायना लालै दाउलाखौ होसोग्रोसै नामा सिनायनायखौ र' ओइ थांलाय साहाथिं थांनो होना दै साहाथिं थांनो होना बहल मा मिरु जिरु दाउजोखौ दा होसोगोन र' दाउलाखौ होगोन बे दरखौ खेवनानै दोनलाय नोङो दाउ होनायनि माबा हमनायनि टेकनिक गैलालै दाबायदिनि मानसिफ्रा नुवाखै माबायदि एकदम सिखाराव थांनाय बायदि जासै मानसिफ्रा नै न'नि दाउखौनो बिदि सिखाराव थांनाय बायदि होनांबा बोरै जागोन दाबायदियावलाय मालाय गोदोनि बुरिफ्रा हारसिं थाब हमलाबायोमोन आदार होनानै गोजाखौल' सेंग्राफ्रा आयदाया गैबारालै बोरै थाखो आयदा खामा सेंग्राफोर
बोरै थांजोबखो बाला ओरै थांबाय माखासे ओरैनो ओरै खोला जेबो नङा खोला खारबो आंसो गाले लागाव सेंग्राफ्रा गैला आंसो मोनबाय दे खोलाथिं थांनाय ओइजाय फख्रिथिंजाय हा गोजाबानो हो बबेयाव देलाय ओइ दाउला नङा इयो जेबो नङा दा दं खोमा मोनमारबाय ना नैलै दहायनिया नै दहाय गोमानाय नै बेमोन माबेसे एक दिना दाउ होग्राफोर दाउआनो गोमाजोब्बायसो मासेल' मोनबाय दाउजों दाउ नालाय बिराद सिनायलायलाङा मालायनिबो दं नालाय बुथारफ्लांजानोबो गिनांगौ बिगुमाबो खारफाबाय थानो हाया खारफानानै देखायबाय थानो हाया नालाय एब्रेजोब्बाय नै दाना दाउआ बबेयाव नागिरनानै मोनो सेंग्राफ्राबो गोमो गोजा नालाय खारस्लाबनो हाया नै एकदम बिसोरखौ लानानै मा सिखाराव थांबावनो आरो न'नि दाउखौनो होसोना मोना नै गोमो लोरला सेंग्राफोर मा दाउ होसोना मोनो बिसोरलाय एबार बेलागुर हमनो औवा दाननानै थांनो नागिरगासिनो दं दै सेंग्राफ्रा सहैबायानो नै औवायाबो बुरखासो बोनो हागोन ना हाया दाननो बै एसे गोरलैखौ दानना हो बारा गोराखौ दानबा बेरनाय नङा खामलाबायगोनसो बै मोखांनि गोरलैखौ दाननानै औवा बुरखासोबाव गुबैखौनो दाननो हागोन ना हाया बिसोरो टेस्ट नायनो र' बे सेंग्राफोरा औवा दाननो हागोन ना हाया नै लागाव गंसेल' सिखाया बलैथिं दानदोब्रा नैबेखौ दानना होदो बयो मोखांनिया सहसखौ दान बोनो हानाय नङा नैलै नैबो बलैनि नै एकदम लांदां हा नाङा मालायनिखौ दाय हमजालाबायगोनलै औवा बुरखाखौ बेलागुराव होहैना होआमोनथाय जों सेंग्राफ्रा औवा बुरखाखौनो दानबाय नै रायजोफोरनाव माबा गैयानो औवा गुबै गैया नालाय बुरखाखौनो दांबाय गोरलैखौ नायनानै दान लागाव सेंग्राफोर लागाव बिथांना भेकेन्सिया खालि दै हागोन सोरबाफोर नै लाजिगारो भेकेन्सि खालिसो लागाव आया बेखौ मानो थाखाय बे जाया बे गोरलैखौ दान एसे बे गोरासो नैदि गोरलैखौ दान औवा बुरखाया खामोसो नै बिथाङा बोनो आवगायबाय बोलो दंना गैया नायनि र' भेकेन्सि खालिलै दहायनो खोन्थाखादों लाजिगारो माथो मोखांखौ देखायनो बोलो दंमारो बा गैया नै बोलो खालिसोसो दं नामा बेबो लागाव औवा गोरलैखौ बोनो हायाबा मा जागोनलै सेंग्रा मानसियालाय लागाव सेंग्राफोर जैब्रा दे बेलागुर लुनाय लाहार फाहारानो जोंना जागासिनो दे लागाव सेंग्राफोर दे बुरदो बेसे गोथाव जाखो जायो आरो होदो गोजौखौ नायनानै मोनथाम बारा गोथौ गायनो हायो ओरै थंथाम दंखायो नालाय गावजों गाव जागायबायलै जोंना नै थसे महा गोजौखा दे बेखौ नायनानै ओमफ्राय नैबे थनैखौबो बिदिनो ग्रोब माबादो माबानांगौ फबथ'नाङा र'
बेलागुरा जाजोब्बाय दा माथ्र' सावनोल' नेनांसिगौ आरोना सम फैबा सावनोसै आरो नै बेखौ मा बुङो नैखौ मा बुङो नैखौ मा बुङो बैखौ मा बुङो फ्राय मानसियानो नै गामिनि आरो दानि सेंग्राफ्रा मिथिया जानो हागौ आरो उन्दै उन्दै लाइमोनफ्रा मिथिया जानो हागौ बेखौ दा माखासे गामिनि गोरों गोरा मानसिफ्रा एसे बुजायना होसिगोन थ' नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो